ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो। हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आं चैनलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। थ' लोगोफोर आरो मोनसे भाइरेल जाबावबायलै, कल रेकर्ड लिक जाबावदों। बिसोरनो एक्टर एक्ट्रेसफोरनिनो सोर एक्टर सोर एक्ट्रेसा माबायदि बेखौ सेस खिन्थाजोबदों आरो ना। नोंसोर नुखाबायबो जानो हागौ, नुवाखैबो जानो हागौ। आं मानि थाखाय बे बारियाव भिडिअ बानायफैदों मिथिबाय? नोगोद रागा जोंनानै आं बिराद रागा जोंदों थारमाने। दिनै बिराद गाज्रि गाज्रि बुंगोन आं, बेनिखायनो बे बारियाव फैनानै भिडिअ बानायदों आं। केला बा हिलिना एक्ट्रेसखौथ' आं बिराद मोजां मोनोमोन। हाय बेबो माबायदि बेखौबो मिथिगोन नोंसोरो। आरो मिथि एक्ट्रेस मिथिंगा, कार्बि आंलंनि गेमस्रिनि लोगोना एसे माबा दंजोबखायो। मिथिजोबो नोंसोरो, आं होगोन एसे रायज्लायग्रोनि। माने बे माबाखौ, बे भिडिअखौ सोर आगारदों मिथिबाय? बे चेनेलनिखौ आं लिंक होनानै होगोन डिसक्रिपसनाव, नोंसोर नायबानो जाबाय आरो ना। बे होदों जिखुनु। ओमफ्राय सोर बुंदों आं बेखौ मिथिया, बेसेबां हसा बेसेबां मिसा बेखौ मिथिया। ओमफ्राय आं बेखौ मोनदों नालाय आं होगोन आरो खिन्थागोन। बेबायदि जानाङाब्रा। जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसफ्रा मा जाजोबखो केला? रागा जोंबायलां। बे फैला मोना सेस बरनजोबबा जासिगौ बिसोरखौ। आयु बहुद साननो गोनांलै केला। एसेबां लासिं सिं बर'फोरनि गेजेराव दाथ' मोनसेनिफ्राय मोनसे ओंखारगासिनो खोथाया। आंथ' मिसा नङा, हसायानो बे बुंनाया हसायानो। ओमफ्राय बे भिडिअ'आ ओइदिनखालि जेनिफारा मनिसनि एक्स मोननो, होमबा टमिया सोरांजों दङमोननो। ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनिसजों टमिजों। बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा। ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनिसजों गारलायबायनो। ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो, सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो। बिदि जादोंनो। गावसिनि कालसारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो। ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो। ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो। कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया। ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो। आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो। हेलिनाना ओंखारनोल' बाखिसैनो। थ' लोगोफोर नुखाबाय दा माबायदि? आयु ओरैबायदि जाखुमाना दं आरो ना बर' फिल्म इन्डास्ट्रियाव। हेलिना एक्ट्रेसखौथ' आं बिराद नम्र मोजां सानोमोन। नुगोन बिनिखौबो साननैसो उनावनो मोनसिगोन। आं फटकबो नुदों, खिन्थु एसे हेलिना बायदि नुदों, ओमफ्राय बेलेग बायदि नुदों आरो। बेनिखायनो आं होथ'ला। ओंखारगोन बेनाबो। सोरां आदाया टमिखौ गारदों, मोजाङानो जादों केला। बेबायदि मानसिखौ गोसोथोना लाब गैया। थ' ओमफ्राय सानैसो कमेन्ट हरग्रा दंलै आंनाव। सानैसो माने बहुदानो दं। आब' गेमस्रिखौ मा गेजेराव लाबोबाय थायो नोंलायनो? आब' गेमस्रि, बे गेमस्रिनिफ्रायनो जाग्रोजोबदों। गेमस्रिनि लोगो गोनजा। आरो नाय मा होननाय खोनाबावदों गेमस्रिखौ मिथिबाय? सोरनो फानोनो? गेमस्रि आरो मिथिबाय? ओंखायनो एसे बुजिनानै जायजों सापर्ट होथारबा जायाना। जाय मानसिया गोरोन्थि मावदों बेखौ बुंखानांगोनानो। बिदि जायाब्रा, मिथिबाय? एसेबां लासिं सिं बर'फोरा दायो। सोरखौ खोनादों? बर'नि एक्टर एक्ट्रेससो खोनादों। गावजों गाव भाइरेल खालामलायदों। बिदिथ' जानाङाना। फालतु थै। आरे आं बिसिनि खोथा बाद होदो, बिसिनि खोथा सावरायथ'ला लोगोफोर। उनाव माबा मोनसे मिथिबावोबा आं भिडिअ आपल'ड होगोन, सावरायगोन। थ' बेखिनियावनो। आरो मोनसे खोथा, फैला सार माने फैलामोनखौथ' जों रेसपेक्ट होखायो। थारमाने बिसोरखौ फुरा एरख'जोबनांगौ, मिथिबाय? थ' आंनि बुंनाया एखिनियावनोसै। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव। थ' बाय।